दाथ' बहुत गोजौ जाबाय माने सिगाङाव जितु बर' फिल्म दा कम्पेयार खालामोबा दा बहुत गोजौ थाखोआव बर' फिल्म इन्डास्ट्रिया दा माने असमिया बा मोनसे माबाजों एसे कम्पेयार खालामनो हानाय जाबाय खारन सिगाङाव जितु जोङो बर' फिल्मा इसेबांखिनि माबा जायाखैमोन दा बहुत गोजौ थाखोआव फैबाय आरो बेजों लोगोसे जोंनि दा मेकआपमेन करिय'ग्राफार आरो डाइरेक्टर केमेरामेन एक्टर एक्ट्रिस गासिबो पारफेक्ट जानो हमगासिनो दङ। खुलुमबाय गासै रादाब बुथुमगिरि आरो रादाब नायगिरि बिथांमोननिसिम आंनि बोसोर गोदानजों लोगोसे मागो दमासिनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ बावग्रोनाय जाबाय। जोङो बाव दा दिनैनि हाबाफारिया सेथियानो जाहैबाय जोंनिया फिरफिला बिर होनाय बेखौ बिर होखांबाय, नैथिया मुंख्लंफोरनो बिबार बावनाय बावखांबाय आरो थामथिया दंमोन जोंहा मेगाजिन बेखेवनाय पेन्डेल बेखेवनाय। दा बेफोर हाबाफारि जोबना थांबाय। जोङो दा जोंनिया जितु सिगाङावनो डान्स अडिसन ओमफ्राय सिंगिं अडिसन जादोंमोन, टप 10 बासिनानै लाबोदोंमोन, बे जागासिनो दं दा आरो जोंना नैबे बिदि जाबाय थानाय समावनो जोङो डेलिगेट जागोन। दा आरो जोङो 5 बाजि जानाय लोगो लोगो जोङो एवार्ड जितु मेन जोंना प्रग्रामा जाहैबाय एवार्ड शर्ट मुभि आरो मिउजिक भिडिअ बे मोननैनि सायाव एवार्ड होगोन आरो बेजों लोगोसे टटेल 27टा केटेगरि दङ। मोनसे मोनसे जों बेयाव माने सार्टिफिकेट ट्रफि उइथ फिसा मानि जों बेखौ होनाय जागोन आरो जोंनि बे प्रग्रामाव जोंहा गोबां आलासिफोर फैगोन। जोंनि जितु मानगोनां माखासे EM MCLA आरो जोंनि CDC बिसानि साफ्रोमबो आर्टिस्ट आरो सेन्ट्रेलनि साफ्रोमबो जोंनि जितु बिबानाव थानाय आफादगिरि नेहाथारजों लोगोसे साफ्रोमबो फैगोन आरो जोंनि बे जितु जोंनि प्रग्राम बेयो एसे मोजां प्रग्राम जागोन। मानोना बाव जोङो बे हाबाफारियाव मोसानाय लाफादों आरो मेथाइ रोजाबनाय लादों आरो बाव जोंहा मा होनो आलासि माने आलासि बिथांमोनखौ सिबिनाय माने बरायनाय बेखौ लादों। थासारिया माबायदि? दाथ' बहुत गोजौ जाबाय माने सिगाङाव जितु बर' फिल्म दा कम्पेयार खालामोबा दा बहुत गोजौ थाखोआव। दा आङो एगजामपोल होनो हायो, बे जायगायाव जितु जों दा प्रग्राम जादों बर' लावगावआव, बे जायगायावनो सासे प्रडिउसार दङ बिथां चक्रसिं मुसाहारि। बिथाङा माने मोनसे नैबे थांनाय बोसोर जितु 2023आव माने जांख्रिथायनि थैसाम बिथाङा दिनैसिम बियो माने 90आनो दं आरो दा 90 सिम थांनानै दङ। माने जोंनि फार्स्ट रेकर्ड माने बर' फिल्माव बांसिन रां आरजिनो हानाया बे सिनेमायानो आरो बिथाङा बे जायगानिनो चक्रसिं मुसाहारिया आरो जितु बिथांनि जितु नैबे जोंनि प्रग्राम बिथांनि बहुत मोजां मोनसे माबा खालामदों। दा बिथांखौ जोङो धन्यबाद होयो आरो जों बिथाङा दि फिल्म इन्डास्ट्रियाव हाबदों आं बिथांखौ आरो खनसे खुलुमो। खारन जोङो फिल्म इन्डास्ट्रिया बर' फिल्म इन्डास्ट्रिया दा माने असमिया बा मोनसे माबाजों एसे कम्पेयार खालामनो हानाय जाबाय। खारन सिगाङाव जितु जोङो बर' फिल्मा इसेबांखिनि माबा जायाखैमोन, दा बहुत गोजौ थाखोआव फैबाय आरो बेजों लोगोसे जोंनि दा मेकआपमेन करिय'ग्राफार आरो डाइरेक्टर केमेरामेन एक्टर एक्ट्रिस गासिबो पारफेक्ट जानो हमगासिनो दङ। माने दा नैबे जोंनि दा सोलिबाय थानाय माने जितु BTR CM बिथांनिसिम आं गोसो गोरबोजों खुलुमनाय बावहरो। मानोना बिथांनि बे सरकाराव जोंनि फार्स्ट सिनेमा हल जानो थांबाय बा जाबाय गायसनबाय आरो मोनसे होदों, मोनब्रै डिस्ट्रिक्टआव मोनसेजों जोंनो हाया। आरो मोनसे खोथा, नैबे जितु बिजिनि बे बर' लावगाव बे बिजिनि एरियायाव मोनसे नांगौ। आं बेखौ रिकुवेस्ट खालामो जितु BTR गभर्नमेन्टनाव माने जाहाथे माने नेक्स्ट माबायाव जोंनि बाव बर' लावगाव बा बे एरियायाव मोनसे सिनेमा हल बानायनानै होयो। चिरां डिस्ट्रिक्टआव बे बोसोराव फिल्मा गासै 18टा दिहुनजादों, माखासेया रिलिज जायाखै आरो बे 18टा दिहुनजानायाव मोनफ्रोमबो फिल्मानो अनसायजादों आरो सोलिदों। आरो सिगाङाव जितु फिल्मा सोलियामोन इथ'ग्राफ, दा नैबे दानि माबायाव बोथोराव माने बहुत मोजां सोलिबाय आरो सोलिगासिनो दं।